Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो एन्दा बिलाइयाव थाग्रा बोरबियाखौ बाथोन एवनो नागिरदों आरोना नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनोसै। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो नोंथांमोना सापर्ट गैयाब्ला आंजों सापर्ट खालामलायदो। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो जोबजासिम नायदो आरोना लोगोफोर।
nhiều bầu đấy. Để đừng chặt được. Nó ra cái này lên, ăn mà ăn lại. Abi chừng nó lại, anh ấy mới nào bên đây bên là. Dạ lắm, ba bảy. Thế là mấy người đi xem. Ada abu ku bekit nek. Batin juga, angkat dulu. Abu ku bahan ini mana naik bala bungut deh. Dạ có đấy. Kau ganti kapan? Gan kali juga.
न'नैदों जमा हमनानै न'नैदों जमाहैनो देबाय आरो बाथोनखौ ओमफ्राय दा जमा देनानै बिदिनो रानबाय बाथोनखौ बाङाय बाङाय नै बाङाय रानबाय आरो नै बाथोना नै जाबाय मोननै खालामबाय जाहाबो लांसिगोन नै खावनै खालामबाय दे समा माबादो लांदो मबाइलाव एरा मबाइलावसो दोनसै थानो फानलु गोसासोलै बेयाव लांदो नोंस्रा मबाइल मोनसेया सोरानि हा जेखि जाखा आसिखा लादो गुलायलांबायमोन आं हा दांदों न' फानलुआ गोसालाय थेंक इउ स' माच लोगोफोर बेसेनोसै आंनि बोरबिया बाथोन देनायनि भिडिअ'आ बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन